दिनैनि जोंनि अंडार 13 नि जेनाखि फुटबल बादायलायनाय बे जोबथा बादायलायनाय फाइनाल हाबाफारियावहाय नुजाथिनो हानाय जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बेवहायनो नुजाथिनो हादों जिल्लानिनो रांगिरि बिदा गेदेर नुजाथिनो हानाय TCLCC नि चेयारमेन बिथां लोगोसे बावहाय मासिगिरिजों लोगोसे बावहाय स्पर्ट्स पेन्सनार मानगोनां बिथांमोन दंफैयो समाज आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ रेफारि बर्डनि मानगोनां नेहाथारि बिथां बावहायनो नुजाथिनो हानाय बनरगाव दख'रा जौगाखां आफादनि लिंथुमगिरि सार मानगोनां BCDC नि अन्थाइबिल बनरगाव आरो दावलिगुरि BCDC नि चेयारमेन बिथांमोन बावहाय नुजाथिनो हानाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरि जोंनि दख'रानि लोगो आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गासै मावथि बिथांमोन आं मुंख'जोबनो हायै गोबां सारियाव बावहाय नुजाथिफैनो हानाय मानगोनां जोंनि आलासि मानगोनां बिथांमोन बयनिसिमबो बे समावहाय गिबियावनो गोरबोनि अनसायनाय आरो सिबिनायखौ आं बे समाव बावहरबाय बयनिसिमबो लोगोसे दिनैनि जेनाखि हाबाफारि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे हाबाफारिखौ जोङो जिल्लानि बिथोन बादियै थांनाय 1 जुलाइनिफ्राय दिनै 5 जुलाइसिम जोङो खुंबोबाय सालायबोबाय दा बावहाय बे हाबाफारिखौनो खुंफुंनाय जोंजोंनो दानानै होजानाय खुंफुं आफादनि मासिगिरिजों लोगोसे लिंथुमगिरि आरो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोन बिजलीबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोन बेवहाय नुजाथिनो हानाय मानगोनां रेफारि बिथांमोन गासै खेलाखौ मोजां मोनगिरि गेलेगिरि मानगोनां नोंथांमोन बयनिसिमबो आङो गोजोननाय फोरमायदों बे समावहाय दायो आङो गोबांथार बाथ्राखौ बुंनो सानाखै जोंहा जायनाखि बिथांमोनहा जोंखौ मदद आरो हेफाजाब होनानै बा जोंनि दिनैनि जेनाखि हाबाफारि बे जोबनाय हाबाफारिसिमाव दहायसो खारिलांजानाय मानगोनां डनार बिथांमोन आङो जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों जे जोङो दिनैसिमाव फाइनाल जोङो जेनाखि हाबाफारि बेखौ खालामफैनो हाफैनाय जाबाय आरो बेनिफ्राय जोङो बेवहाय सेलेक्शन खालामनायनि गेजेरजों जोङो जिल्लायावहाय जोङो सेलेक्ट खालामनानै लांगोन 16 तारिखनिफ्राय जेनाखि जानो गोनां जिल्लानि जेनाखि फुटबल बादायलायनाय बावहाय जोङो लांगोन आरो आं आसा खालामदों जोंनिफ्राय गोबांथार गेलेगिरि फंबायमोनहा मिरुसिम जोहैनो हानाय बायदि जाहाथे गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों बासिजायो सायख'जायो आं बेखौनो मिजिंथिगोन इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जोङो जेरैबायदि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों बेयो जाफुंसारथों गोबांथार आरो गोलावथार आङो बाथ्रा बुंनो सानाखै जोंनि सोलायनाया गोजोर जानांगोन जोरथाय जानांगोन जोङो फैबाय थानाय जुगाव जोङो गावखौ गाबथानो हानाय फसंथानो हानाय बायदि जोङो खालामनानै लानो हानांगोन आरो लाइमोनफोरखौ जों माबोरैहाय जोङो गेलेनाय बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बोरै जों रोंखा राखा आखा फाखा जोङो साखाफारा खालामनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो नाजालांगोन दिनैसिमाव 3थि खेब जाबाय जेनाखि 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बियो आरो दिनैनि समाव जोङो देग्लायहाय चन्द्रपारा गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो जोंनि बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 3थि खेब जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंदों बे ओनसोलनि गासैनोबो आङो साबायखर जासिगोन गोलावथार बाथ्रा बुङाजासे जोंहा मानगोनां आलासि सार दंफैयो जिल्लानिनो गाहाय नेहाथारि बिथाङानो गोबांथार खोथाखौ बावहाय बुंगोन बेनिखायनो आङो समखौ आद्रि खालामनो सानाखै जोबथारनायाव बयनिसिमबो आङो बे समावहाय दख'रा आफादनि जानानै आंनि गंग्लायनाय सिबिनाय आरो खुलुमनाय आरो मान होनायखौ जासिनानै आरो फंबायफोरनो आंनि अननायखौ बावहरनानै आं बे समावहाय आंनि सुंदोब बिबुंथिखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।